हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला बिटिसिनि चिफमोन बे टाइमाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्ट चिफआव दङमोन। रायजो राजाफोर बड'लेण्ड बिजिनायाव फुरा मुखुब प्रमद बर'आ। बे टाइमाव हाग्रामा महिलारि बिथांखौ प्रमद बर'आ जोलैनि हांगार, बर' जाथिनि थै गैया होननानै प्रमद बर'आ क्रिटिसाइज खालामदोंमोन। जेब्लासिम सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाया सोमावसारबाय थागोन होननानै प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। दिनै प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय। बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावनो प्रमद बर'आ मा बुंदों? रायजो राजाफोर, बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि सेन्ट्रेलाव खुनु बिथांखि गैया, क्राइटेरिया गैया होननानै प्रमद बर'आ बुंदों। देयार इज नो क्राइटेरिया फर दा सेपारेट स्टेट होननानै प्रमद बर'आ बुंदों। रायजो राजाफोर, प्रमद बर'आ जेब्ला गाव आन्दालन खालामदोंमोन बे टाइमाव मा बुंदों नोंथांमोना गोसोआव दंना? आलादा रायजो सेपारेट स्टेट मोनफुंनांगौ एबा दाफुंनांगौब्ला बाव खुनु क्राइटेरियानि गोनांथि गैया। सेन्ट्रेल सरकारा जेब्लानो गोसो जायो अब्लानो मोनसे स्टेटखौ दाफुंनानै होनो हायो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिटिसिनि CM जाखांनायनि उनाव मा बुंखो? बड'लेण्ड जाया। अब्ला जोलैनि हांगारा सोर? हु इज दा जोलैनि हांगार? हाग्रामा महिलारिया जोलैनि हांगार जाखो ना प्रमद बर'आ जाखो? रायजो राजाफोर, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड जाथ'वा, मोनथ'वा, सम नांबावगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिदि बुंदों अब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि बिथांखौ मा बुंखो? मिटिं गिदिर गिदिर खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङानो रायजोफोर, आइफोर आफाफोर होननानै प्रमद बर'आ बुंना होबाय। सासे बिटिसिनि चिफआनो दिनै बुंबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै। बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा खोथा थाबावनो रायजो राजाफोर? अब्लाथ' जों हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदाय होनांगोन होननानै प्रमद बर'आ बुंबाय मिटिं गिदिर गिदिराव। दिनै प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै माबायदि प्ले खालामबोदों दिनै फाइनालि नुजाबाय। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ मानि जायागौ मानि प्रमद बर'आ कन्टिनिउवासलि आन्दालन खालामगोन होनना बुंदोंमोन। दिनै नोंथांमोना मा नुफैखो? 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोजोन गोरोबथा एबा बिटिआर एग्रिमेन्ट जानानै थांबाय। बे गोरोबथा जाखांनायनि उनाव बर' जाथिनि थांनानै थानायनि थामोनथा आरो रैखाथि आरो खौसेथिनि प्रमद बर'आ खोथा बुंबाय थायो। एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव सान्थि फैबाय, पिस जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदों। नाथाय 5 बोसोराबो थांबाय, दिनैसिमबो फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। एनडिएफबिफोरनि जि मोननांगौ जि राङारि अनसुंथाइ, जि कम्पेनसेसन एबा रिहेबिलिटेसन, बेयो दिनैसिमबो इनकमप्लिट। मोनसे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव फाउन्डारआ जुदि जोबथेसालियाव थानांगौब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा खोथा थाबावनो? रायजो राजाफोर, सान्थि सुक्ति होननाय मानि देट मिन्स खुनु दाय दस गैला। दिनैनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो निमाहा होनाय जाबाय। बिनि थाखायसो ना बे पिस एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन रायजो राजाफोर। दिनै प्रमद बर'आ मा बुंखो? बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि क्राइटेरिया दा गैला, बर' जाथिनि समस्या समाधान जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंबाय। आरो प्रमद बर'आ बे 5 बोसोराव बयबो समान मोनथाय मोनगोन होननानै बुंदोंमोन। गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा बयबो साख्रि बाख्रि मोनगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। गोबां अपरचुनिटि मोनगोन होननानै बुंदोंमोन। गोबां कमिटमेन्ट होदोंमोन। नाथाय 5 बोसोराबो थांबाय रायजो राजाफोर। आरो मा बुंबावखो? प्रमद बर'आ रन्जन दैमारिया बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया, बिथाङा कनभिक्टेडखा होननानै प्रमद बर'आ नै दाखालिनि बिटिआर एग्रिमेन्टनि जोनोम सानाव प्रमद बर'आ बे खोथाखौ बुंनानै होबाय। गबिन्द बसुमतारियाबो सिगांनो बुंखादों रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा, कनभिक्टेडखा, रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया होननानै बेबायदि बुंबाय रायजो राजाफोर। अब्ला बेसेबां दुखुनांथाव सानदो। ओंखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ आरो इउपिपिएल पार्टिखौ बिदाय होनांगौ। आं बेखौनो नोंथांमोनखौ
आपिल खालामो मानोना नोंथांमोना नुखाबाय जेरैबायदि एग्रिमेन्ट जाखांनाय उनाव जौगानांगौमोन जौगायाखै बर' जाथिया गोदोनिफ्रायनो 34 इयार्स आलादा रायजो सेपारेटनि थाखाय फाइट खालामबोदों नाथाय दिनै जों मा मोनखो जिर' बेखौ सोर खालामखो प्रमद बर' बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि मोननांगौ जि मोनथाय जि हप्स एन्ड एसपिरेसनफोरखौ प्रमद बर'आ दिनै अराय समनि थाखाय फर इभारनि थाखाय प्रमद बर'आ बेखौ फुल स्टप खालामनानै गारबोबाय दिनैनिफ्राय जोंनो नांला बड'लेण्ड आरो जों बड'लेण्ड बिला जोंनि मोननांगौ जि मोनथाय जों जि दाबि खालामनाय जों गासिबो मोननो हाबाय होननानै प्रमद बर'आ अराय समनि थाखाय बेबायदि लिरनानै गारबोबाय दिल्लीयाव अब्ला सोर जाखो जोलैनि हांगारा ओंखायनो रायजो राजाफोर इउ पि पि एल खौ बिदाय होनांगौ रायजोफोर थेंक इउ